थारिख मेनि दिनैनि फुंगोलै बे 11था मुगायावहाय मानि थाखाय ज' जाफैदों बेखौहाय एसे फोरमायनानै होनो हागोन नामा? हामबायसै बे समावहाय बिथाङा आंनाव सोंबाय जोंनि मान होनो गोनां जोंनि बेसाद सेक्रेटारि बियो आरो दिनैनि बे गिदिर सानखौ मोननायजों लोगोसे जोङो 2016निफ्राय लानानै दिनैसिम लानानै जोङो गैयाब्लाबो जोङो 8 बार जाबाय जोङो बेबायदि प्रग्रामखौ खालामनाया दैनि फियाराखौ खालामनाया आरो लोगोसे जोङो बेबायदिनो बोसोरे बोसोरे जोङो मेसननिफ्राय आरो एरियानिफ्राय लानानैहाय जोंनि मोजां बेबायदिनो इसोरखौ गिग्रा आरो इसोरनि बोसोरनि सिङाव थाग्रा जोङो आलासिफोरखौ जोङो हांख्रायनानै बे दैनि फेस्टिभेलखौ लानाय जायो। बे गिदिर इसोरनि सोमोनांथाव मावनाय बेबायदि जोङो थांनाय बोसोरावबो बेबायदिनो बे जायगाफोरखौ एखेयाखौनो जोङो नुदोंमोन दिनैसिमबो जोङो बे जायगाफोरखौ जोङो एखेयाखौनो नुगासिनो दङ। बे गासैबो इसोरनि मावनाया सोमोनांथाव आरो बेखायनो आङो आफा इसोरखौ हामबाय होनदों आरो लोगोसे जोंनि मण्डलिनि सुम्लिगुरि मण्डलिनि जेसेबांनाखि ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय बिमा बिफा साफ्रोमखौबो आं आफा इसोरनि मुङै हामबाय होनदों आरो लोगोसे सफैनो हानाय जोंनि मान होनो गोनां जोंनि आलासि बियो NLCनि बियो PR सेन्टाराव खैला मैलाव थायो बिथाङा बेबायदिनो इसोरनि हाबा मावो आरो इसोरनि बेबायदि जेरावखिया लिंहरा मानो बियो आलासि हिसाबै जेरावबो थांनानैहाय बिदि इसोरनि हाबाखौहाय खामानिफोरखौ मावो। आङो बिथांखौबो आङो आफा इसोरनि मुङै बिथांखौबो आङो हामबाय होनदों आरो जोंजों लोगो लाफैनायनि थाखाय गोबांथार सान्दुं गोबां बेबायदिनो खस्थ' जोंनि लागैनो बिथाङाबो खस्थ' लानांबाय जोङो होफिननो जेबो गैया आफा इसोरा जोबनो गैयै बोर आशीर्बादखौ बिथांनो माबायदि मोनदों बेखौहाय एसे फोरमायनानै होदो। आं गिबिसिन आफा इसोर जिसु ख्रिस्ट' गोथार हाबाखौ आरो लोगोसे सुम्लिगुरि मण्डलनि बेसेबां दिगल बर्डनि आरो बयखौबो हामबाय होनदों। आं 2022आवबो बे नोंथांमोननि बे दैनि प्रग्रामाव आं लोगो मोनदों आरो दिनै बे 2023 मेनि जिथुनाखि 13 थारिख आं नुदों इसोरा खोनासंदों दैया खुरखानांगौमोन लांनांगौमोन नस्थ' जानांगौमोन नाथाय खुराखै दिनैसिम मोजाङै मोजां दङ दैया फारसेजों थाङो इसोरा जोंनि बिनाय आर'जखौ खोनासङो आरो जों बेबायदिनो सासेयावहाय
बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव जों बेखौ आर'ज खालामनानै अन्थाइ खुबैनाय जायो थाइथाम अन्थाइ लानाय जायो जों बयबो आरो प्रभु जिसुआ खोनासंनानै दिनैसिम गाहामै सुमलिगुरिनिफ्राय लानानै जेसेबां दं हिन्दु ख्रिस्टान बयबो जेसेबां दं रायजो मोनजागासिनो दं इसोरनि आखायाव गासैबो आरो बाइबेला बुंदों नाहुमनि 1:3 सान्दुं अखा हाहोग्रा बार गासैबो इसोरनि इसा बेखायनो इसोरा जोंखौ अनबाय बे गाहामनि थाखाय नोंथांमोना जे आंखौबो लिंहरना बेफोराव बाहागो लाफादों आं बेनि थाखाय नोंथांमोननि मन्दिरनि आरो गासै Kalam uday basi apa isernau Tersegeble medai posor tangga sergeau Aros kalam uday basi apa isernau Tersegeble medai posor tangga sergeau Anjadau dazen legan siri menantang Berbunyi takai seise subungan yusi blabe Anjadau dazen legan siri menantang
सोमलिबारि बेप्टिस्ट मण्डलिया मोनसे गोनांथार प्रग्राम लानानै नैबे दैलामबारियाव जोङो फैदों। बेनि ओंथियानो जाहैबाय जोंहा दै गेजेराव थानायखाय जोङो बेबादिनो इसोरनाव बरसा खालामनांगौ गोनां। गोबां समावहाय जोंनि बे गामिखौ खुरना लांदोंमोन आरो बिनि गेजेरजों गोथारफोरनि बिस'नायजों फास्टिं प्रग्रामनि जुगिदि जोङो इसोरनिफ्राय अननायखौ जों आरायग' मोननो हादों। गोबां हा खुरनायफ्रा जोंनि बन्द' जाबाय आरो जोङो बेखौनो जोङो लानानै जोङो 2015 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिम दिनैनि बे मेनि 13 थारिख 2023 मायथाइयावबो जोङो बेखौनो जोङो खालामनाय जादों। मैयानिफ्राय लानानै जों दिनैसिमाव उदै बासिना आर'ज खालामगासिनो दं। फुंनि 9टानिफ्राय लानानै जोङो बे 1टा बाजिसिमावहाय जोङो बे फास्टिं प्रग्रामखौ फोजोबगोन आरो दा जोबथा मुगा जोङो बे फास्टिंआवहाय जोङो बे जोबथा मुगाखौ जोङो दा नैबाव खालामफैबाय लानजाय खासिबारि लानजाययावहाय। दा जोङो गोबां प्रमानखौ जों मोनबोबाय। ओरैहाय जों आर'ज खालामनायफ्रा हाग्रा दिंखियाबारि हा खोखावनानै गालांजोब्बाय। बेखौनो जों प्रमान होनो हायो आरो गोबां समावहाय जोंनि बिसासिफ्रा माने जोंनि लागैहाय बिस'ना होलांनानै जोङो बे प्रमानखौ मोनगासिनो दं आरो जोङो खालामबाय थागोन बोसोरे। देग्लायबो जोङो बे प्रग्रामखौ जोङो खालामगासिनो दं आरो जोङो दा जोबथा आर'जखौ जोङो खालामहैबाय नै बेहाय जोबथानायाव। दा बेनिफ्रायनो जों बिदाय लानानै देग्लायनि प्रग्रामखौ जों दोनथ'सिगोन बेहायनो। दा जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों गोबां जोंनि बे दै गेजेराव थानाय मानसिफ्रा दै जिं जिं थानाय मानसिफ्रा बे प्रग्रामखौहाय बयबो खालामोब्ला मोजां जागोन होननानै आङो बेखौनो मिथिहोनो सानदों। जोंनि खाथि खालानि गामिफ्राबो जोंखौहाय मदद होयो आरो बिथांमोनाबो आलादा एक्सट्रा प्रग्राम लानानै बे प्रग्रामखौ खालामनो हायो। बेखौ आं दिनै बे मिडियानि गेजेरजोंहाय मेसेज होयो। जों गोबां प्रमान जाबोबाय। जोंनि गामिजों दै खुरबोनाया जोङो आर'ज खालामनायनि गेजेरजों जों गोजान खालामनो हादों आरो बेखौहाय जोङो बोसोरै खालामबाय थायो आरो जों खालामबाय थागोन। दिनैहाय बेखिनिखौनो जोङो बुंनानै दिनैनि मिडियानि गेजेरजों बेखौनो जों फोसावहरनो सानबाय आरोखि। हामबायसै।